माने जोंहानि न'मोन आरोना आं बे जायगाखौ नोंथांमोननो देखायहैफिननो नागिरदों। ओमफ्राय नै जों दा थाग्रायाथ' आबैनिसोमोन खारलांनानै ओमफ्रायो उनावहाय बे आबैमोन थाग्रायाव ज' जाफैफिनदों आरो आं सिगांनि भिडिअ'आव खिथानाय आं दा जोंनि आंगो न'खौ देखायहैगोन लोगोफोर। हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायख'नाय थालायबाय। ओमफ्रायो आङो दिनै न'आव आलासि जानो फैदों आरोना आङो न'निफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामबोआसै दा नै न' मोनहांआवसो स्टार्ट खालामफैबाय। ओमफ्राय नै दा आङो जोंनि न' मोनहां लामायाव थाबायगासिनो दङ। न'आव फैनो मोनबाथाय गोजोननायानो आलदा जाखायो लोगोफोर। ओमफ्राय नै गोदो सिख्लायाव आं बेयाव थानानै फन रायलायबाय थायोमोन नारदजों। नै दा जोंनि न'नि लामा मोनबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो नै माबायाव लाबोदोंमोन थाइजौ एन्ड आपेल बारा दाम नङा नालाय बेनिखायनो सेरसे लाना फैदोंमोन आरो आङो। ओमफ्राय नै जोंनि न'नि लामाया फुरा अखा हाना हाब्रु जानानै दंजोबो। न'आवथ' दा आबैल'सो दङनो मामिमोनाबोथ' सान्थिफुरावसो दंहैजोबो नालाय सासेयाबो बिमायंनि फिसाज्लायाबो बल जोनो थांबाय फुरा हाब्रु। आबैखौ नुहुरबाय आं फिसानो आयै नै गोदो आं जुमब्रा जाग्राया बायजोब्बाय। नै वाटार साप्लायाबो माबायदि जानानै दं। अखा हालायबावदों नै ओरैजाय दसेनो आमथिखानाव हायाखैमोन। दाउआ गिदिर दंथारो। नोंबो थाङो हो लोगोफोर नै दहायथ' आङो न'आव फैनानै दसे जिरायबाय माबाय मेंबायबोमोन नालाय। ओमफ्राय नै दहाय लाबोनाय थाइजौखौनो दा जानो नागिरदों माबायदि टेस्टआ। गोदै बिराद गोदै। न'आवथ' दा रावबो गैया ओमफ्राय आयंनि फिसाला सासे दङ गस्ला गोजा नुबोदोंना ओरैनो थास्लायस्लाय न'आवबो रावबो गैया नालाय। ओमफ्राय जोङो दा नै लामायाव दसे बेरायनो नागिरदों आरो जोंहानि बारि बे लोगोफोर नै नै जोंहानि न'आ आं हारसिंसो फैदों आरोना लोगोफोर। नारदा एसे खामानि दंमोन नालाय नारदना ओंखायनो फैनो सोलाबासै आं हारसिंनो फैबाय। आबैयाबो एसे लोमजाबाय थादोंमोन नालाय दुगैखांबाय माबाय एसे फ्रेसबो जाबाय। ओमफ्रायो नोंसोरनो जोंनि गामिखौ एसे देखायलाबायनि आङो लोगोफोर। ओमफ्राय हनै सासेया बैनै खारै फैगासिनो दं। थाइजौ जानाया आखाइयाव माबा नांदों बेखौनो बै दै मोनसेयाव सुहैनो नागिरदां हा ओरैनो मबाइलखौ लाबासिनो ए चार्ज गैया आंहाबा चार्जारखौनो लाबोनो रोङाखै चार्जआनो होबाबो जायाखै फंबायनिजोंसो होनांदों। जोंनि न'आव हाबबा नैबे दैखौ बारनांगौ नै लोगोफोर। ओमफ्राय दैया डाइरेक्ट जियायनाय आरोना बे अबेनिफ्रायबा दुब्लिफोरनिफ्राय लेथ्रा फैनाय नङा डाइरेक्ट जियायखायो बेयाव। आयौ माजों थां फैलायनो हाबफैलाय आंना सेन्देला हाबजानाय नङा। नोंनिजों थांनानै आखाइयावल' दैसाना हरदो बे गोग्गोनिखौ। सुनांसै ओइजों थांथारबा जाखायोमोन। है थांला बेजों आयंनि फिसाला बे लोगोफोर नै क्रिटिनजय आयौ दैसुलाबो आखाइयाव दै लाबोनाया
एसेल' दो एसेल' खनसेल' दो खनसे रबानो जासिगोन दे जाबाय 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 थै सानजा बेरायलाबायहैनो फैदो जों गामि ओमफ्रायो जों दा थाबायलांबाय थानोसै ससे फुरा गय बारि गोजा आरोना नै लोगोफोर आं दा बेरायहैनो नागिरनाय जायगायानो जाबाय माने जोंहानि न'मोन आरोना आं बे जायगाखौ नोंथांमोननो देखायहैफिननो नागिरदों ओमफ्राय नै जों दा थाग्रायाथ' आबैनिसोमोन खारलांनानै ओमफ्रायो उनावहाय बे आबैमोन थाग्रायाव ज' जाफैफिनदों आरो आं सिगांनि भिडिअ'आव खिथानाय आं दा जोंनि आंगो न'खौ देखायहैगोन लोगोफोर स्कुलावनो गोदो आं फरायोमोन लोगोफोरनो ओमफ्राय जोंना ओरै थांनांगौ न'आ जोंनि गोदोनि न'आ बेनोमोन लोगोफोर बै गय फुलि फिसा फिसा गोनाङाव न' गोजामोन आरोना ओमफ्रायो बिनि हाखौ फानलांजोब्बाय आरोना ओमफ्राय नै गय बिफांफोरा जों आवगोल थाबानो देरखाजोब्बायमोन बिसोरो ओमफ्राय नै बे जोंनि लामामोन आरोना बेलासियाव जिरायनानै खान्थाल मा जालायोमोन जोङो ओमफ्राय बे ओरै जोंनि बारि गोजामोन आरो फानलांजोब्बाय गासिखौबो ओरै फुरा बेसेबा गोलाव जोंनि हा गोजामोन लामा जिं जिं दैंग' दंलायबावोसो नै लोगोफोर हाजोनिफ्राय फैनाय दै बियो फुरा गुसु आरोना गाबा ओमफ्राय नै फंबाया थाबायगासिनो बेनो आरो नै गया देरजोबलायबावबाय जोंहा फाननानै खारलांखांबा गायनायमोन आमाइमोनहा बैथिंबो जों गामि आरोना नै फुरा दुब्लि गोजा ओमफ्राय जों बेखिनिखौनो बेरायबाय जों गामिया बारा गिदिर नंखायामोन आरोना 18 घर ना माल'सो दंमोन लोगोफोर आयंमोनहा न' बैयाव बाजैमोन न' होनो गय बिफाङा थाथेजोब्बाय हाय जोङो दा बेरायखांबाय ओमफ्राय नै न'आव थांफिन नागिरलायबाय गामिया फिसासोखा नालाय ओरैनो गोबाव जाथारबायमोन नालाय गामि बेरायनो मोनैया बिनिखायनो बेरायलाबायबाय एसे नै गोबावजोंसो फैनो मोननाय नालाय बिराद गोसोम नुखादों खिथुनजयखौ हाजोनिफ्राय फैनाय नालाय दैयालाय गेन्दा जाखागोन ना स्कुल गोबायबाय नुनायाव गोदो उन्दैयाव फरायोमोन आङो ख ख ओमफ्राय नैबे बैग्रिखौ जायोमोन जोङो नैबे जाबाय दैखर बै जाबाय मन्दिर रायजोनि न'आव थांबा नैबे दालां फिसाजों थांलायबावनांगौसो बे दैयाथ' जिरायजोबखानायब्रा माबानाय नंखायाना लेंगुरनिफ्राय बोहैनाय नंखायाना फुरा जिरायनाय आरोना नै अख्रांनि जि मोजां माबा नुलायदों ने आयै लोगोफोर दैया नायदोलाय फुरा हाग्रा ओमफ्राय हारसिं जिरायनायसो बे दैया अयथासार गुसु बे दैया खिथुनजय मोना नै दाउआनो साइकेलावसो गाखोजोबनानै थायो एसे गिदिर गिदिर दङ ने लोगोफोर जालांजोबगोन आं बेखौ सानसेयाव मासे ग्रे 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 दाउखौबो लेंहरनो रोंलायलाङाहाय बारा ग्रे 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 ए जाथाराहाय लेंहरनाया नुवाखै अयथासार गिदिर गिदिरखा बेना मा नाममोनलाय सैमाना फायला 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 आंखौ दासिमबो सिनायबावो आरोना बे हेनजेक हेनजेक दैखरानो हाग्रा जाजोब्बाय गोदोसो हाग्रा नङामोन मैया मन्दिराबा देरथारबाय माथो हनै आबैया मैगं लानानै थांबाय बेसे गोथौ थौलेसो जाबाय खोमा ने हाब माथो देन्जारसो जानानै दङ नै लोगोफोर थौलेल'थार दैखरा खावगासिनो फायला फायला नै खाख्रेब
साख्रेब मैखिथि लेले मावजि नै लोगोफोर जोंहा मोनानि जानो थाखाय दाउखौ सावगासिनो दङ ओरैजाय सन्दमालिया सावगासिनो दङ नै ओरैजाय खोथिया बुदां थु दङ नै ओमफ्राय दाउआबो मबाइलाव खायसे फिसा नुबावदों गिदिरानो आरो खिबारगोन ने सेरबा खोथिया बुदाङा नै खोथिया बुदां हाथायबायल' गैया नालाय नैबे हाथाय दानज्रावनो खोथिया बुदां जादों दिनै गावा सन्द्रमालिया नै लान्थिया राव सावदों लोगोफोर गावा फेरखं केमेरा खेबग्राया सावगासिनो दङ जोंना दा जोंहानि बारियाव जोङो दा दिंखिया खानो नागिरदों आरोना मैथ्रु बिबारजों जानो ओरैजाय फंबायबो दङ नै ओमफ्राय हनै सुमफ्राम बिफाङा फिथाइबो दङ बिदिखौ खाया आफा गोरा बे मा गोरा जानांगौ जाखो दिंखिया भाजा सारायसेमोन लामायानो अखा हाबाथाय सान्दुं दुंबाल' मोजां आयौ आथिङा नै सेन्देलाबो फंबायनिखौसो गानबावदां नै बिनिखौसो थाङा नों जाम्बा जोंनाव आलासि जानो आलासि जानो लिंबाय आङो थाङा नों गथ'नि जारा बे लामायाव खानोसै नां मोनजेनबाय नै दिंखियाया मेनला दिंखिया जोंनिथिंसो मोना दिंखियाखौनो जानो लुगैबाबो ओमफ्राय नै जोंनिथिं आजां गाजां खागासिनो दङ फुरा दिंखिया बारि गोजा एसेल' जागोनलै हगमाबा जागोन ना जाया दा हगमाबा जागोन ना जाया होनदां नों जागोन ना जाया मैथ्रु बिबारजों जानोसै गोथावनो मेनला दङ माइयानो दाबो गायनो मोनाखै बै सोरनि साइकेल बिरन' नै लोगोफोर फुरा हाराव खाथाव गोजा दैंगलनि दै फैयाबा गायनो मोना नालाय ओमफ्राय हाजोनि दैयाबो दासो एसे एसे फैगासिनो दङ दैंग'जों जेब्लासिम दै फैया बिदिनो हारावराव माने जोंनिथिं लेथो जाखायो आरोना हाजो खर'फोराव माइखौ थाब गायखाया अखा हादैजों गाया नालाय जोंनिथिं जेब्ला दैंग'नि दै फैयो होमबासो गायो नै फुरा हाराव खाथाव गोजा दाबो दुब्लिया जोंनिथिंजायल' गायखांजोब्बाय जोङो नै दिंखियाखौ लामा लामासो खाबाय मानो होनोब्ला लेवारबो थानो हागौ नालाय बिनिखायनो लामा लामासो खाबाय आरोना गोदो उन्दैयाव लेवार बाजादोंमोन आरोना आङो बिनिफ्रायनो बिराद गिग्रा जाबाय नै बिसोरो लेवार बानाय नुबाबो बोखाना होआखै नायनानै मिनिबायसो थादों बिनिफ्रायनो लेवारखौ नोगोद गिग्रा जाबाय दा बाबाबो नै बोखाग्रा दंमोन दंनायालाय ओमफ्रायो लामा लामा खाबाय नै जों साब्रैल'सो नालाय बेखौ जाग्राया ओमफ्राय फंबाय सासेयाबो जागोन ना जाया मिथिया बे जायाबाथ' जों साथामल'सो जागोन आरो फाजाफोरा एसेयानो थोखायो दा मैथ्रु बिबार होफाबावबाथाय एसे बुरजा जासिगोन मबाइलायग्राया ओरैजाय नै फांखाया फांखाया नै बारा नाङोना नाङाथाय नाङोब्ला खालाय बिरलायदों नै सान्दुं दुंहांबाय जोङो दा लटरक फिथाइ खानो नागिरदों लोगोफोर नै थाम्फै अरनो हायिनि फांखा लागादां गालागाव मोखाव ओमफ्राय सासेया मोख्राया गाखोबाय गोजौआव हनै मोनबायबो एसे गिदिर गिदिरखा थाम्फै अराखैथ' आंनाव फांखायानो थाखाबाय नै लोगोफोर मारै थाम्फै अरबावनो नै आं दा फिथाइखौ माबागोरनि नै लोगोफोर जि दङ लटरक फिथाइया सिरिजोबबावबाय जाग्रायानो गैला गोदो आंसो लोगो लाबो जायोमोन नों थांमारो जोंनाव
जोंनाव आलासि जानो थांगोनसै खिथिनजाया सानैजों थांसै जोङो दा सासेया लेंहरगासिनो दङ नारदा मैयानिफ्रायनो दावराव जागासिनो मा नोंनो सानबाय थायो आयौ फांखाया मोजांलै लोगोफोर नै सोरनोबा नांगौबा बायना लानो हागोन मालाय खिथिनजाया बायनानै लाफैदों ओरै मोखाङावल' होना लादो आरोना शुटिंफ्राव थांबा एसे फिसाबो मोनो ओमफ्राय गिदिरा एसे साबसिन जायो आरो नै थाम्फै अरैनि फांखा होनानै थाबाय आङो नङाबाथ' बारियाव बिराद थाम्फै दा बुंसै नै दा खाखांबाय मांकिया ओंखारसैनो जोंना बारजुमगोन ना मागोन नोंलाय सेन्देलाबो बिबैनिखौसो गानदों जाम्बा गथ'आ सोरबायदिया गानदों आं गावनिखौ गानदों नालाय नै ओमफ्राय गावहा थाइजौआ गैला जोबजोब्बाय नै लिसु बिफाङा बुरैया हारसिं जासिगोन खिथिनजायावबो थांनो ओंखारफाबाय हनै खिफिया हनै थांनोसै लामासिम थांला ना थाङो नों लामासिम थाङो ना थांला दे थादो होनबा थांसै थादो खिफि दे लोगोफोर नै आंहा दा न'आव थांनो ओंखारफिनबाय ओमफ्राय नै खिथिनजाया आलासि जानो थांफैनायखौ लांफानोसै आङो हनै खिफिया आबैखौबो बिदाय लानानै फैबाय ओमफ्राय जोङो दा आमथिखासिम थांग्रोनोसै फिरफिलि मोनगोन ना मोना फिरफिलि मोनाबाथ' थाबायलांनांसिगोन खिफि बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन ओमफ्रायो गोदान भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय